जोंनि मानसिफ्रा खायसे बिदि इउटुब नायो मा नायोफ्रा मानसिफ्रा मा साननो हागौ जेन'बा मानि थाखाय बुंनो नागिरदों आङो जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय अननानैहाय होमबा मा मोनजादों नायने गलुआ थालिर मोनजादों ना हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दा नोंथांमोनजों आङो गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय होमबा दिनै नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा आङो नै रेडि जालायबाय आरो दाख्लि नोंथांमोना खायसे बिनानावमोना सोंहरदोंमोन ना नै आं बे जोमग्राखौ लाबोदोंमोन ओमफ्राय गांनै दंबावो गांथाम लाबोदों आरोना गासैहाय ओमफ्राय नैबे नै एमब्रयडारि होनाय ना बियो ओमफ्राय मणिपुरि जोमग्रा ओमफ्राय बियो 300 लादोंमोन आरोना बिनानावमोन आरो नै बेनो थांनो ओंखारलायबाय रेडि जालायबाय ओमफ्राय मा होनना बुङो हाखु दाखुआथ' जाखायो बेलेग फुजानि दा नै थांनोसैलाय ओमफ्राय दा नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो हायो दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय थेवबो होमबा रेडि खालामनोसै रेडि जानोसै आङो थांनोसै दे मैयाहाय एकदमबारे ओरैबायदि माबा जादों आङो स्किनखौनो मोजां मोनाखै आरोना मैया एकदम जानायफ्राबो जानला मोनला जाबाय आबैमोनाव आबैखौ नायनो थांदोंमोन ना ओमफ्राय बेयावहाय नै आङो जानायफ्राबो जानला मोनला आरो प्लास फैनानैहाय मा जाबावदों आं ओरैबायदि मेंखाबायमोन ना ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रांनो नै फिसालाखौ जाहोस्रां आरिस्रां ओमफ्राय बेलासियावहाय थारमाने बे बिजानैया आरोबाव मोनसे माबा खाजा लाबोदों बियो नुडल्स ओमफ्राय बेखौ जानो लुबैदों होननानैहाय जाबाय ओरैबायदि गोसामोन ओमफ्रायहाय बे माबा 2x स्पाइसि बायदि आरोना गोसामोन दा बे गावथ' जाजोबनो हायासै दाना आङो जाहोबाय आंहा जाखोनानै ओरैबायदि मेंनायजों मानायजों दैखौनो लोंनो रोङाखै आरोना ओरैनो दुमबाय जा मेंखादोंमोन ओरैबायदि लोथो उन्दुलांबाय नै अखानायै सिनायसै ओमफ्राय मा जाबावदोंलाय मा होनो फिसालाया आंहा जि रोमा रोमै मोखाङावदोंमोन बेयावनो जुलदुं गोलैलांबाय बिसिनानिफ्राय आयै जि होख्रावबाय आङो नांनायालाय जेराव नाङासै दा गाबाखै गाबनाया ओमफ्राय एल' होनोमोन ओमफ्राय गाबासै आरोना मानसिया माबाजोंहाय मा होनो फलायलांदों मुसारिखौबो थेबनो रोङासै बावलायलांबाय दाना मानसिया बेजोंनो फलायलांबाय खोमा उन्दुनायाथ' सिदा उन्दुखाया नालाय ओरैबा ओरै उन्दुयो नालाय दाना नै गोलैनानैहाय एं होनाय लोगो लोगो आङो सिरि मोनबाय दाथनो आंबो रोमैखासोमोन ओमफ्रायहाय बेखौ नायबाय थाखायो आङो नायनाया ओमफ्राय बोरैबा जाफ्लाङो ना मालाबा उन्दुलांफ्लाङो बिदियावनो आं गिबाय थाखायो आरोना बेखौहाय बेबायदि गोलैनानै खेबसेबो गोलैखांखाबाय ओमफ्राय आरो दिनै गोलैबावबाय नै जा बोरैबा मोनो आङो बिदि गोलैबाथाय माबाथाय ओमफ्राय नांखौ माखौ खिथानो रोङा मानो रोङा ना गोलोमफुजोब्बाय आङो र' जानाय थिग गैया माबा थिग गैया जानला मोनला जाबाथाय बेखायनो मोजां मोनथारा आङो स्किनखौहाय जा बोरैबा मोनो ओमफ्राय दै लोंनाय मानाय बाहेरायाव थांबाथाय बिदिनो दै लोंनाय मानायफ्राबो जायाना ओमफ्राय बोरैबा मोनगासिनो आरोना सिथर थरसे बेरनाय बायदि मोनलायदों आं बेरनाय बायदि मोनदों माने बेरखादोंबो सिथर थरसे थांसै होमबा दा लोगोफोर आङो थौदो होमबा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थौबाय थादो बेजोंनो थफ्लं गलांनाया आद्रिनो अन्थाव बाथावनो फास जि बोरैबा मोनबाय थायो आंहा नै बाबाया दोनलांनानै थांफिनबाय नै बाजारफ्राबो बैयावनो जागासिनो खाथियावनो बिसोर बाजार दिनखालि बेसिम जाफैयो बेसेबांबा गिदिर बे गिदिरखौ नुनानै फसायदोंनो बे नै मादैमोनाहाय बे माबाखौ नुनानै बे गिदिरखौ बानायनाय नुनानै फसायदों जाहैदों ओमफ्राय बेखौनो अर्डार होनो आंनि नाम्बारखौ लादों आरोना गिदिरथार नालाय खेबग्राबो दङ आरो बेखौ बेसेबां लादों होननानै सोंदों सोंग्राफ्रा हनै थांगुलायबायसो माने बासखौनो हमनो रोंलायासै आंजों रायलायै नै ओंख्रिया सबाय दाउ खांख्रिखला भाजा ओमफ्राय लोगोफोर नै सफैबाय ओमफ्राय फ्रेस जानानै नै जाग्रोथारबाय आङो ओमफ्राय आंहा दा नोंथांमोनजोंहाय माबा रायलायनांगौ दङ दे नोंथांमोना जेब्लासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं जाग्रोनानै लानि बिराद गिदिर निउस खोनाफैदों आङो दा नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामलांबाय थागोन माने शेयार खालामथारनांगौ आंहा दिनैहाय बे खोथाखौहाय सानदों आरो आङो खर'आनो सागुलायबाय आंहा खोनानानै दा नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आं जाग्रोनानै लाथारसै एसे खर' साहोगो गागोरसै माने उखैनानैबो साखानाय आरो खोनानानै सासिनबावबायसो खोलाहानि सिनेरिनि गामिनि ओरैहाय नै खाथियावनो माइ गायदों
आयौ देखायनाया नुबाय हाबसै नै गावबुरानि न' ओरैजों खोलाहा नै ओरैजों जोबथाहैनोसै लास्ट हाबनोसै जों दा आङो बेबायदि कन्टेन्टखौ लाबोनो सानखायाखैमोन आं दा खोथाया जाहैबाय क्लासनिफ्राय फैनानै आङो मोनसे निउस मोनदों आरोना दा बे निउसआनो जाहैबाय हरै फारसेनिफ्राय फिसालानि बिफानि सायावनो आङो बुंनो सानदों आरोना दिनै आङो बेनि सायावहाय खोथा लाबोफेराखैमोन खिन्थु दिनै आङो लाबोनांगौ जानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय मानि थाखाय बुंनो नागिरदों आङो दिनैसो मानो बेबायदि बुंनो गोनां जाखो बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबासो मोनसिगोन आरोना जेब्ला क्लासाव थांदोंमोन आङो अब्ला गामिनि आबौ गावबुरायाहाय मोनसे बाथ्रा खिन्थाफैदों आरोना दा बे बाथ्राखौनो लानानै आङो दहाय आरोबाव क्लासनिफ्राय फैनानैहाय थांखांबाय आङो आबौ गावबुरानि न'आवहाय दा बेयावहाय माने मा बुंफैदों मा रायलायफैदों बिसिनि न'निफ्राय बेखौ आङो माबाहैदों आरोना माने सोंनो थांदोंमोन दा बेफोरबायदि प्रब्लेमखौ आङो शेयार खालामनो होननानै सानाखैमोन दा ओरैबायदि जादों आंथ' शेयार खालामाखैनोमोन शेयार खालामखायाखैनोमोन जेबो खोथा नोंथांमोनाबो नुखाबाय आंखौ सिगांनिफ्रायनो जायफोर आंखौहाय नायगासिनो नायगिरिफोर नोंथांमोना मिथिखागौ जे आङो माब्लाबो बेखौनो होन बिथांनि फेमिलिखौनो होन आङो दासिमबो जेबो मख'फेराखै खिन्थु दिनै बिथांनिफ्राय मोनसे लेखा सफैदों जोंहानि गामियावहाय माने आबौ गावबुरानि न'आवहाय बिस्रानिफ्राय होफैदों आरोना जे बेयावहाय मा बुंदों दा बेखौ आङो गासिबो फोरमायाबाबो गासिबो बुंजोबाबो मोनसे खोथाखौ बुंगोन आं जायखौ नोंथांमोनाबो नुखाजोबनाय आरोना जायखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ दा बेखौल' आङो बुंगोन आरोना डाइरेक्ट खोथाखौनो बुंसै आं फिदिंबाय थाला मा होननानै बुंगोन सिगाङावनो गावसोरनो जेनेबा डिभर्स नांगौ होननानै कर्टआव होखाबाय होमबा दिनैसो 4 months 5 months थांनायनि उनावहाय बे प्रसेसखौ नेथ'नो हायैयाव कर्टनि प्रसेसआथ' मा बेसेबां गोलाव जागोन जों बुंनो हाखाया माला जागोन बुंनो हाखाया गाव सानदों नामा जे होबानो जोबगोन मास मोनसे मोननैयावनो जोबगोन बेबायदि सानदोंमोन नामा बेबायदिथ' जाया नों दिनै 5 monthsनि उनावसो दिनै गामियावहाय मा जाफैखो गामियावहाय मा होनो थास' बिलाइ होलायलांसै नासो फाथैलाय बिसिनो थाखाय माबा होफैलायबाय सिगाङावबा कर्टनि लामाखौनो लाखाबाय होमबा जोंबो कर्टनि आयेनजों थांगोन दिनै मानो दासो माबायावहाय समाजाव फैनानै दासो मानो फाथैलाय बिसिनायनि गोनांथि जाफैखो माने नोंथांनि बादिब्ला नोंथांखौनो होनसै आङो माथो होनबावनो ना हासबेन्ड होनजायो ना मा होनजायो दे गगासो मोनलांदो आंहा कर्टआवनो होखाबाय जेला बेखौ नेनो हाला आरोना नांथारसिगौ ना मा जाखो सानसेयावनो फोजोबनानै सानसेयावनो अखानायैनो गोदान लाथारसै नामा बिदिनो जाहैबायसो खोथायाथ' बिदिसो जाहैबाय गोदान लाथारनो हास्लाबैनि थाखायनो दा गामियाव सानसेयैनो फोजोबनायखौनो लुबैबाय बेबायदिसो जाहैबाय होनबा आयेननि माबाखौनो लाखाबाय सिगाङाव दा मानो आयेनजों थांनो हादिया जाखो लिरनायाबो हजों आलदा बेयाव आलदा रिजोनानो आलदा जोबनो थाङा आरो मोनसे नै बेयाव होना होबावगोन आङो मा होननानै बुंदों नोंथांमोना नुबोगासिनोखा आंखौ नायगिरिफोर बेखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लाबोनो होननानै बे भिडिअखौ बे खोथाखौ लाबोनो होननानै आङो दा माने जेरायगुलायनानै रायलायबाय आं नोंथांमोनजोंहाय लिरनायखौनो देखायगोन आं नोंथांमोननो र' मा लिरनानै होदों माने आंनि हिन्जावा इउटुबाव दासान्दि आंनि न'खरनि सोमोन्दै गाज्रि राव फोसावगासिनो दंलायबावसो आं माब्ला आंनि मोनफ्रोमबो थाम्बनेइलाव नुनाय आंनि मोनफ्रोमबो कन्टेन्टआव नुनाय आंनि मोनफ्रोमबो टाइटेलाव नुनाय गावसिनि न'खरनि जेबो लिरनायानो गैफेरा आंनाव जेबो बुंनायानो गैफेरा माब्रै बेबायदि बुंनो हाखो जेन'बा माब्रै बुंनो हाखो बेबायदि दुनियायानो नुजोबनाय दा बे लिरनायखौथ' आं मिन्थिया गाव लिरदों ना मादों आंथ' गाव लिरनाय बायदि मोनाखै दस्रायासो लिरदों जानांगौ आंनि बायदिबा खिन्थु दस्राया लिरनानै गाव साइनल' होदों बायदि मोनदों आरोना आङो दा बेखौ जुदि दस्राया लिरनायखौ गावल' साइन होदोंबाथ' बियो बेखौ मा होनना बुंनांगौ नायालासे बे साइन होदोंबाथ' बे जाम्बानिसो खोथा जाहैबाय आरो जुदि नायनानै गाव जुदि बेनो थिग होननानै बियो साइन होदोंबा बे जाहैबाय थगायसुलानिसो खोथा जाहैबाय आरोना नोङो आलदा रिजोनानो कर्टनियाव आलदा बेनियाव आलदा माने सोलायबाय थायो आरोना मा बुंनो जेनुइनानो जेबो गैया मा होननानै बियो मोनसे समाव आंखौ न'आव गारना दोनफैदोंमोन आरो दिनैहाय बियो कर्टआव मा लिरदों दिनै गामियाव मा लिरदों दिनै न'नि मानसिनो ना गुबुन मानसिनो जायखिजाया मा फोसावदों बे मानो गासिबो आलदा जादों माने आं बेबायदि कन्टेन्ट लाबोनो होननानै सानाखैमोन दा नोंसोरनि बेबायदि लिरनायावसो आं बेबायदि कन्टेन्टखौ लाबोनाय जादों
आंनि न'खरनि मानसिफोरखौहाय गाज्रि रावजों फोसावगासिनो। ओंखायनो आं बे हिनजावजों माने संसार जानो हालियानो। खिन्थु आं जेबो इउटुबावहाय जेबो खोथाखौनो बुङाखैमोन। दा आङो जुदि खोनाबावोब्ला खिन्थु बुंगोन आरोना आङो खोनागासिनोखा आङो सानै साथाम मानसिफ्रा खोनागासिनोखा नंखाय बाखाय खोथाफोर ओमफ्राय जुदि खोनाबावो बे कर्टआवसो थांनो गोनां जागोन मिथिबाय। अब्ला आं बुंसिगोन आरोना बुङा होननानै सानदोंमोन आङो खिन्थु आं जेबो लाबोथ'वा बेफोरबायदि खोथाखौनो आं जेबो बुङा होननानै सानदोंमोन। खिन्थु आङो नै बुंबावनाय खोनाबावोब्ला आङो लाबोगोन बुंगोन आरोना आङो दा नोंसोर आंखौ जुदि होनखाबाय जेब्ला मोनफ्रोमबो कन्टेन्टआवनो थांनानै नायहै मालाबाबो नुनाय नङा फेमिलिनि सोमोन्दै नोंसिनि फेमिलिनि सोमोन्दै आं बेबायदि बुंदों होननानैहाय। मारै बुंनो हाखो रायजोआनो नुगासिनो। आङो दहाय फुङावहाय जेरैबायदि मुड जानानै थांदोंमोन आंहा मुडानो पुरा चेन्ज जाफैबाय आरो कन्टेन्टआबो आंना सोलायफैबायसो। माबायदि लाबोनो सानदोंमोन आङो मा खालामनो सानदोंमोन दिनै आङो मा लानानै फैखो होमबा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। आङो माने एकदम खोनाफैनानै मोनथिफैनानै ओरैनो बेसेबांबा गोलाव ट्रेभेल खालामनायजों ओरैनो गरमाव बेसेबांबा गरम जाखायो आरो खोनाफैनायजों लोगोसे आंहा खर'आनो माने हायासै आरोना। बिसि मोनथिनो रोङा फिसा मोनथिनो रोङै मानसियानोसो बेबायदि बुंनो फैदों। बेसेबां जाफ्लानो हायो आयु मानसिफोरनि सिगाङावथ' ओरैबायदि नम्र माने बुंगोनसै आङो दिनै बुंनो होननानै सानखादों आङो मानसिफोरनि सिगाङाव एसेबां नम्र देखायनानैहाय माबायदि जानानै थानो हायो मानसिया बेबायदि। जोंनि मानसिखौथ' आं बर' मानसिखौथ' बेबायदि सानफेराखैमोन। माने जोंनि बर' मानसियाथ' मा जाय गाज्रिखौ गाज्रि दिन्थिखायो माने जाला लोंला बुलायदलि बेफोरखौ माने संसारावनो नुफैजोबखायो आरोना। मोजांबा मोजां नुहोखायो गाज्रिबा गाज्रि माने बिदि नुहोखायो। खिन्थु आं गुबुन जाथियावसो बेबायदि जाफ्लानाय मानसि नुफेरोमोन। दा जोंनि मानसियावबो बेबायदि दं आरोना। ओरैबायदि जाफ्लानानै थानो गोरों मानसिफोरनि सिगाङाव माने आयै बुंनाङा आरोना। रावबो साननाय नङा बेबायदि जाथावगौ बेबायदि साननो हाथावगौ बेबायदि खालामथावगौ बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनो हाथावगौ माने आंथ' मालाबाबो सानफेराखैमोन बेबायदि जाथावनो हागौ होननानैहाय। माने दिनै आरोबाव बारानिफ्राय बारासिन नुलांगासिनो आरोना बेनि बेबायदि जाफ्लानाय आखलखौहाय। नामसो लानो सानबावदोंमोन आङो ओरैबायदि उमुक नै उमुक होननानै बुंनो गोसो जादोंमोन आंनि बिनानावा बादा होदों आंखौहाय नाम लानाङा होननानैहाय मिथिबाय। ओंखायनो आं नामबो लायाखै आंहा रागायानो मा जादों आङो बुंनो गोसो गैयामोन बुंनाय जाबाय सरि नोंथांमोननि सिगाङावहाय। आङो बेयावनो एन्ड खालामसै लोगोफोर नै बेलासिबायबो दिनाबो आं बेबायदि कन्टेन्ट लाबोनो सानाखैमोन नोंथांमोननिसिम सरि बिनाय जाबाय। ओमफ्राय लाबोनांगौ जानानै फैबाय आंखौ बेबायदि बुंनायावहाय आरो रायजोनि सिगाङावबो बेबायदि माबा होफैलायबाय माने एप्लिकेसन होफैलायबाय। रायजोनि मानसिफ्रा खायसे बिदि इउटुब नायै मा नायैफ्रा मानसिफ्रा मा साननो हागौ जेन'बा बेसेबां बेखौनो बे रायजो नुनाय जिनिसखौनो बिसोर थगायनो हायोबा होमबा आरो मा रिजन होननानै मा थगायनानै लिरलांबावदों आरोना। बेखौ आं उनावसो बुंजोबबावगोन र' बेसेबां नंखाय बाथ्रा लिरनो हायो। नोंनि साननाया मिलायाखै आंनि साननाया मिलायाखै होनबानो गारलायनांगौ बेथ' नङाना। गारलायनाय लालायनाय बेखौ खेला बायदि सानोबालाय माने मोजां नङा मिलायलायासै साननायफोरा ओंखायनो गोदान लानोसै बेबायदिसो आरोना। बेबायदिसो सोलिबाय जाहैबाय। ग्लासनि जिनिसखौ आखाइजों सिफायखांनायनि उनावहाय बेखौ सिफायसिमावनो होननानै आथिंजों गाग्लिनो दानाजा नोंनावसो हाबनानै खहा खालामगोन। थिग बेबायदिनो बायखानाय मानसिखौ आरोबाव सिफायसिनबावनो होननानै दासान खहासो जागोन बेयावबो मिथिबाय। आघातसो मोनगोन जाय सिफायनो नागिरग्रा बेसो आघात मोनगोन। नोंथांमोननिसिम आङो आरोबाव गले गले सरि बिनाय थाबाय। बेबायदि आङो पार्सनेल खोथाखौ बेबायदि बुंनाङामोन थेवबो आंखौहाय बेबायदि समाजनि गेजेराव फैनानैहाय माने बे गामिनि गावबुरानि सिगाङाव बेबायदि एप्लिकेसन होफैनायलाय आङो बुंनो गोनां जानानै फैबाय आरोना बेवहाय। बेनिखायनो लोगोफोर आङो बेखिनियाव दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय थेंक इउ फर वाचिं।